Nahdi kesini fol phokla जों अमा हेखि जावो अमा के रुटी बन रुटी दही टाउन रुटी साइमिया वानसर के बन रुटी हिनो आइपा म फ्रेश एकदम अबनी एक मखाय ड्रागन बथाय अमखा ड्रागन बथाय जो अमा है फलक जों जाना नांगौ अमा बेलाय दामनि फल केजियाव 400 टाका रक माखै रुटी माखै ससा थालिक माखै सिनि कावाजी गयाम मा आपेल माखै मुरि तै बिस्कुट दङ बिसिंगो ए अमा हाइटाको फलक जाना नांगौ जों गाहाम हामया सागनि भिटामिननि बागै जों जत फल न पिरि जाना नांगौ ताइबो तंगांगर न जा सिम्पल फुनुक दरब किसा तिख्लाय मासिदो आपेल थाइसे रंनो न बलाय फुनुक गइखिन तंगिसन र बलाय मानिया आं म आहायनि किसा फुनुक दरबसे जत गोबां या तंमनि तिख्लायखो र जागा जागिया हनैसे आं जासो खायसे किसा तिख्लायसु अमा हाके जों जाना नांगौ डेली साइमे फानो कम बेस जों साइतंनो नांगौ सिनि साग गाहाम तै फान शक्ति इंनानि बागै स्ट्रं नानि बागै ता भिटामिन दं मानन बागै बेसिनि सागो भिटामिन आबुस खायतन हंगा जों जत फल फकलान जाना नांगौ अमता नरगनो फुनुं तक नायतंदि मुरि फुंगायखैनो मखां खरं सुवै मुरि सादि तैनंदि सागनो गेस्टिक रक हामवांखा हाके जावो तै रक नंगौ तै मुरि रक जावो माइसे सिनि सकां अमरक ताको हामबाय सनों सिदों नां फुनुं तक नायतंदि फल फकला सिनि वाहान तहान सलायफानो भिटामिन दङ उसो काहाम बायरे बरखौ फलमांसि जावो बर वाहान तहान जाया माइ जाया बर फलमां जावो दङ आबनगे बायरे बरक बसाकबो हेलें तब ततरु जखे माइसा मानबगे बसाकबो हेलिक जोंसे बिसिगनो हामबाय सनों सिदों नायतंदि आं नों फुनुं तंगो अम हाय फल गोबां मा हामबाय।